नाय नों जे बुबाग्राना माफिया हिनमानि आंले ननसि माफिया हाइके नुगु नों आरो नों आइगिफ्रु तामु खलाइके नों कयटा राजनीति सलाइके कायसा राजनीतियाव नों एटलिस्ट नों 1.5 बছर तंगि फुनुगदि ब राजनीतियाव नों गोबां लास्टिं खाइमा तंखा जे राजनीतियाव थाङो अ राजनीति बाय थाङो नों त्रिपुराहाव आঞ্চলিक पार्टी त्रिपुरा सरन पार्टी नुगलिया दा नों अब तो नों जेसा पार्टी फान थांखा नों हामलागैनो थांखा निने थांनानै अधिकारबो दङ এই गैसा नों जे आइगिव कयेकटा बছর सिगां एनआरसी हिनि नों लुकुरंमा सारा त्रिपुरा सामसायाव नों रां थुमगाजे एनआरसी केस खालायनानै नै हाइकोर्ट तामो केस हलै दं बोसोर जरते आवगै दं अब आं सिया नों एनआरसी सानै जे रां थुममानि अ रां बर' बोसोर खरस खालायके तामो खालायके नों जवाब मारिनाय लुकुरंमा हाइसे पाताल कयना जमातिया नों साल फाइगे बुबाग्रा न हामिया हामिया कक्सावो आगे खायनि वी वान एनआरसी गो बेक बांलादेश ताबो खाय बियां थांखा राजनीति थङापन कासे सिमाना दंगो निनो मका सिमाना लाइजाक लाचिया दनि किचापन त्रिपुरा सरंनो थगियो नों तत्लासे त्रिपुरा सरंनो बिरुदन नों हामिया हामिया कक्सावो तै उ एक दुइ दिन सिगांनि कक चिनि तुइदुनि कक तुइदो ताम खालायके चिनि त्रिपुराजों बुमा बदल बोरै रंनो आमदानि लुको रंनो लाटा चार्जि रिखा सिलाय कगरिखा थाम अब दनि दफा हामक्राय अब दनि दफा हामक्राय नों आइ अम्मा माय त्रिपुराजों रंनो पुलिस दे कगरि मांखा रिफ्रि बुदारि मांखा साबास तमुखायनि हानो हामु ताबो बो जरा दंखौ ताबो जरा दंखौ नों सय लामाव फायनानि फायदि त्रिपुरा मथानि सिगला रक आमसक बुटया आसक माया करि बरगया माया तंगु ताबो फायदि जरा दंखौ तै वैसे नों अमो हायके बुबाग्रानो नों कक हामिया हामिया सागा हिंगांगै त्रिपुरा मथानि सिगला रक एबा खायबा बुनि आमसायाव तामु दं थाइमिया आनि युथ त्रिपुरा आनि खुवाई डिस्ट्रिक्ट को जदिन नों अमो हायके कक हामिया प्रचार पिरिखांगै त्रिपुरा सान बिरुदे सामुं खायके हिंगै खमा खालायमान गलाक न आसुनो कक हामबाय चिनि मेडिया ता खुगनो